एबारसो खारजोबसिगोन मोखांनि माबाया मा होनो माइ गायग्राफोरनि थाखाय स्पेसियेल जानानै दं दा बायनो साइस गैया फेस गैया नोंखौलाय माया दिखांना लांगोन खनखाना जाफोननाय जे दिनखौ इसिं जानो जाबाय दा दाइल' सुप हो मुसुर गिनायल' खारना दं जाख्रुब फैलायबाय नै जाख्रुब फैलायबाय बुगावखौ जालायथारदो मोखांफोरा साइस गिटारलासं नै ओरै नायबा बुगाव ओरै नायबा बुगाव ओरै नायबा हमलै गन्थं नाबलै मेगनफोराबो नायलाय ब्र' मानो ओरै जायो जानांला दोन फै जानांला फै मानो ओरै जेखोन मेखोन जानो नागिरबाय थायो नोंलाय भगबानैनो बोरै भिक्षा साबथारदो थैबायलै जाग्रा बुस्थुखौ जाया माखौथो जानांगौ ओमफ्राय मा जायो जाबालाय बा मोखांफोरानो साइस गिटारलासो मोनो मा साइस गैया होनबाय आंखौलाय जानला मोनला साबलाय इनो साइस गैयाबालाय मानोथो गोसोथोना लामनाय माइ गायनानै आरोबाव बोरैबानि इब्र' खामि नुखायो हो नायनाय मोजाङै नंगौ नङा एसेल'सो आं मम' जानो थांदोंलै नों मा खालाम आं लांफाया नोंखो स्टाइल गैथ्रा मोनसे स्टाइल जाथ्राखै खालामनाया माया ओइ माया लांफानो नोंखौलाय अखाया आंलायखौ नुवाखै अखाया आंलाय ओनसोलफोर लांफा जायो होनबा आरो दा पुलिस लोगो मोनबा नोंखौ पुलिसा नोंखौसो लाखिगोन आंखौ लाखिनो नङा मिथिबाय ओइ नों थांलाय नालाय आं थांसै नोंनोबो लाबोगोन दे नोंनोबो लाबोखायो बायनो साइस गैया फेस गैया नोंखौलाय माया दिखांना लांगोन मानो साइस गैया फेस गैया होनबाय दं आरो इनो अखायनो साइस गैया नालाय माबादो मा होनबाय दङ खुगा दङ नां बिदिनो थाना होदोलै इनो बोरै नुदों सालमाय नुखायो आनांसो थांना ला नोङो साइस गैया फेस गैया नोंखौलाय माया लांफाबाय थारनायावलाय खिथियावलाय Puera. Mamar. Karbo mamar. Berani absen tapi lebih tinggi. Naik deh. Wah. Mati pasti bidung ba? Nggak kena. Salah tili. Bema. Hah? Ini boleh nih. Boleh nih. Gimana sih ini nih? Boleh nih. Apa ya rakasam? Urisin dulu buat anda, ya? Buat anda dah, urisin dah. Iya ini, buat amaran dulu nutan nama, ya? Iya semua nu kali. Sini kali bedi mende. Ini biasa sur na yang nih. Kau tuh ang nisur naik. Ya ini kau nisur dulu ini. Sini nandung naik ini mak. Nung buatan tiga bung tuh ya. Naik ini mak. Nung buatan tiga bung tuh ya. Jero kita mana? Nutan tuh nama. Nasi ini. Ang nutang naik kita nunggu nutang. Buatan kan? Akat. Orang kan nih. Terus dia anak nih. Limita. Karo ini makalah nanti. Lumpai mama, wih gini ngelio tang nan lagi. Ya tang pan mana nama? Mati mereka mau selama hidup ya? Ya? Mereka mau selama hidup ya? Mereka mau? Ini daun larangan tanam lah. Dan mereka mana sih nak? Tiada. Tanggal sih kan bah, koros. Option. Ya nampak leros lapar main orang ke? Ya? Mati. Ya. Oke. Bini gue pakai nama ya? Abnu nama. Bah, ini saya buat. Ya nani nama apa?
นั่นนี่ Abo. Mamu kamu apa kalau ngok? มา Kapan naik? Ini. Jangan pen bas begitu. ไม่ sama ada sana ya lah. ไม่กันนั่นใช่ปะ Ini lemah sana, lemah sana. ไทยสวย Kan naik ini bas. ไรคนไรนะ Mai cái thằng nhân lít ra đến mày xì bas begitu. Thay je bukan anda ada di kau. Mama nang nhiều năng deh. Mana seorang sih mbak? Punya ayo tang bayar. Nah, karena itu ini lana ini nih. Deh bandar deh. Maka kalam kau. Ang ấy cứ Instagram mà mình đúng không? Chuyến bàn rồi. Má này chứ. Ini panen siapa? Siapa kalam naon sih? Deh. Này. Mungkin deh. Belau senglai kan nih. Ini nama muda makan apa? Muda makan kalau saya mbak. Bawa yang itu nih. Keputusan nama lepas gitu. Wah. Mama kalam dulu. Pernah? Polis gitu. Polis itu nih makan polis itu polis nih mah. Mantap banget. Mau juga. Sob kalam jujur. Bah. लोगोफोर बेखौ आं मानो खालामजादों होनोब्ला हासबेन्डआ आंखौ एकदमबारे बासिबाय थायो आरोना लोगोफोर जेनेबा मोखाङा एसे गायनाय फुनाय खामानि दामानि मावनायावनो मोखांफोरखौ इदिनो केयार खालामनो सोलाबा जायनि थाखाय जेनेबा मोखांफोरा दागो दागो बोरैबा फिथर गोसोम गोसोम जादोंमोन आंनिया बिनि थाखायनो आङो आब' हेलिना बिनानाव सिमा होननाय जोंनि सालबारियावनो सिस्टार बिउटि पार्लार होननानै सोङोब्लाबो मिथिखागोन रेड कालारनि बिल्डिं आरोना लोगोफोर बेयावनो आं थांनानै आब'जों एकदम मा जादों मा जाया फोरमायनानै लाबाय ओमफ्राय आब'आ गावनि गोसो बादियै आंनि मोखांखौ एसे साफा नुनाय बायदि दा बानायगासिनो आरोना ओमफ्राय नोंथांमोनाबो रिजाल्टखौ नायनो हागोन आरो जुदि नोंथांमोना सालमाय मोखाङाव नानेखा जानाय आरो बायदिसिना गोसोम गोसोम दागो जानाय बेफोरजों मोगा मोगि जुजिनांदोंबा बांद्राय सिन्था जानो नाङा आङो कन्टेक्ट नाम्बारखौ सिङाव होनानै होगोन डिसक्रिपसनाव ओमफ्राय आब' सिमाजों नोंथांमोना रायलायनानै ला माबायदि जेनेबा प्रब्लेमजों जुजिनानै दं ओमफ्राय नोंथांमोना गिनो नाङा आरोना माबायदि बानायो नोंथांमोनाबोथ' नुखाबायानो दं नोंथांमोना कन्टेक्ट खालामनानै फैनो हागोन आरो रायलायनानै बेबायदिथ' आंनि मोखाङाव जेबो पिम्पल्स एबा नानेखा गैया जिखुनु आंनि मोखाङा एसे फिसा फिसा सबायसिखो दङ आरो ओमफ्राय मोखाङा क्रिम फोनाबाथाय जोंखांनो नागिरा क्रिम फोनबाल'सो एसे जोंखाङो आरोना बेबायदि प्रब्लेमफोराबो फैनो हागोन मोखाङा एकदमबारे ग्ल' जाखायो आरो नोंथांमोना रिजाल्टखौ नायदै जाबायना Saudara nanti deh. Ada. Belum lagi ini. Karena dah pun nih je. Oh di kau. Oh सिम जानो जाबाय Bah, dah lu. Kalau sama dia mbak. Yang माबायदि मोनदो खोन्थादो ओमफ्राय लोगोफोरखौबो फैनो माइ गायनानै गोसो जानायफोरखौ Mau aja kau. Mau aja kau. नोंलाय बोथोर होनदों Moजां betul. जोंब्लावलायदो Sumber tu sih. स्टाइल नुबाय Oh, still beda. Langsung aja sini bar. मोजाङानो जादों Yes. Kasih zoom नै दायो लोगोफोर माने आंनि मोखाङा एसे फिसा फिसा गोसोम दागो जादोंमोन आरो ओमफ्राय नै बिदिफोरावबो एसे बोरैबा गोसोम गोसोम माने देलायाबाथ' लेथ्राथार नुखायो नालाय ओमफ्राय अरिजिनेल फेसआ एसेबाबो ग्ल' जाबाय आरो ओमफ्राय दा आङो आब' सिमानि पार्लाराव फैदो आब' सिमायालाय मा जेबो लाबोसोयो मालाबा खानाय बोनाय मालाबा मेकआप मालाबा
मिसुगुर मालाबा टेटु आरो दिनै आरो टेटु आखिना आवा ओमफ्राय नोंखौ मा खिन्थिदो थाइजौ मुसुगुरबो आखियो ओमफ्राय थाइजौआ थाखामनो खिन्थिदो मुसुगुरखौबो मालाबा बुरि जानानै मुसुगुरफोरा गुलांबाथाय इखौबो आखिजाफैनांगोन र' ओमफ्राय आब'नाव फैनानै बिराद मोजां नांबाय ओमफ्राय दा आरो मोखांखौबो एसे साफा नुबायना ओमफ्राय नोंथांमोनाबो जुदि फैनो गोसोबाथाय फैनो हागोन नै आब' लाङा नै मालाय नानि फिसाबो मोनलायलायबाय नै आब' हेलिनानि बिनानाव नानिबो मोनबावबायसो नै दे नों खोन्थानांगौ मा बोरै लोगोफोर नोंसोरथ' नुखाबाय दा खालामनायखौ ओमफ्राय रिजाल्टखौबो नुखाबाय माबायदि जादों ग्ल' जादोंना जोबोद माने मेकआप खालामलायाबाबो जायो आरो ग्ल'आ फैयो रियेल जेरै जोङो फाउन्डेसन फोननानै ग्ल' लाबोयो बेबायदि फाउन्डेसन फोनलायनांला दाथ' गरमाव फाउन्डेसन फोननो हाखाया गोलोमनानैनो ओरै थांजोबखायो बोरैबाबो मोखाङा क्रिम फोनाबाथाय हारसिं बिदि माने बोरैबा गोसोम बोरैबा जायो ओमफ्राय दायो रियेल ग्ल'आ फैयो आरो ना मोखाङाव माने दा जेबो फोनखायाखै दा जेबो फोनाखै बे दहाय जोङो जि हाइड्रा फेसियेल खालामबाय बेनो आरो बेनि फाइनाल रिजाल्टआ दा माने ग्ल' फैबाय दं बेबायदि ग्ल' फैयो ओमफ्राय लोगोसे दा इनिया जेबो डार्क सार्क गैया नालाय ग्ल'नि थाखाय बानायदो ओमफ्राय सोरबा डार्क पिगमेन्टेसन बा सानबार्न माने सोरनाबा नानेखा जोबोद बुरजा बिदिबो जायोना बेबायदिनि थाखायबो दं आरो फैनो हागोन जाय नानेखा जादो गोसोम दागो दं सालमाइ बेरदो नोंथांमोना बयबो आब' सिमानाव फैनो हागोन माने साफा जाथारो आरो इसेबाबो नोंथांमोना गावबा गावनो नायबानो जाबाय मालायनिखौलाय आरो मा ना निजि खालामना नायबासो मिथिगोन निजि खालामना नायबासो ओमफ्राय बेखायनो फैथारबाय आङो जा गांगा थफायाबो माबा बासिबाय थायो सानफ्रोमबो दाखालि माइ गायनानै एसे बोरैबा सोमखे सोमखा जादों आरो बेखायनो एदावबाय थायो देलायबाल' साफा नुयो देलायाबा गाज्रि नुयो होनना ओंखायनो फैथारबाय आरो दा नोंथांमोनाबो फैबानो जाबाय मा ओमफ्राय इयावनो थाबाय थानोसै ना हरसे मोनाबाय मोनाबाय ओमफ्राय माबायदि मोनखो मोखांखो आंथ' मोजां नुखादो ओमफ्राय मोजां मोनबाय दे आरो मा होनो माइ गायग्राफोरनि थाखाय स्पेसियेल जानानै दं दा माइ गायखांनाय लोगो फैनो हागोन आरो ना माइ गायखांनानै सोमखे सोमखा जादोंबाथाय आब' सिमानि पार्लाराव खारबोबानो जाबाय बिल्डिंआवनो नालाय आगोलबो आङो खोन्थाखांबाय नै मिसुगुरफोरबो मिसुगुर नकलि नामा बानायनो हायो पारमानेन्ट आरो नकलिसो होनलायलांबाय आङो पारमानेन्ट माबा माने थैजासे थाखागोन आरो इयो बेफोरबायदि बानायनो हायो ओमफ्राय नै थाइजौआ थाखामनायाबो एसे खारबावबायसो खारलायदो एसे दाब्लाब्ला नुखायोमोन माइ गायग्राफोरखौ लेंहरदो बेथ' खालामनांगोन माइ गायग्राफोरखौ खामथाब दोननायफोरखौ जाय माइ गायनानै खामथाब जानानै दं खारबोबानो जाबाय जाबाय दंबा गोसोम नुनानै रायजादों गोदान हिनजाव लाबजागोन